आङो दा बर्थमान दङ धेकिपुटानि दलङाव बे जायगानि मुङा जाबाय धेकिपुटा पुथिमारि दैमा बेनो नाय मजा पुथिमारि दैमा रायजोफोर नाय बिराद गोलाव दालाङा बै साइडथिं अन्थाइ थिखांगासिनो कक्लेंगारिजों बाला अन्थाइ तामुलपुर मेडिकेल कलेजखौ मोनथारसिगोन जोङो तामुलपुर मेडिकेल कलेजनि खाथियावनो जोङो दा माबा मोनसे जाना लागोन साहा था लोंगोन ओमफ्राय नोंथांमोननोबो तामुलपुर मेडिकेल कलेज बानायबाय थानायखौ देखायगोन तामुलपुर मेडिकेल कलेज बानायगासिनो बेवहाय बिराद गिदिर नाय गभार्नमेन्टनि जोङो दा तामुलपुरनि पार्कआव मोनफैबाय हाइवेनि खाथियावनो बे कुमारिकाटा थांनाय लाइननि खाथियावनो बेनो मेन गेट तामुलपुर पार्कनि जोङो स्कुटिखौ बेयावनो पार्किं खालामना दोनदों मेन गेटआ बेथिं देखायना होलाय बिथिं डाइरेक्ट गारि लाबोनाय गारि सोनो हानाय बेबस्था खालामना होदो जों गारिखौ बेयावनो गालांदोंमोन ओमफ्राय पार्कआ बे साइडथिं बेनोसै पुरा भुटाननि बायदि फ्लेग लागायना दोनदो देखायलाय भुटाननि बायदि पुरा तामुलपुर पार्कआव हाबनाय लोगो लोगो लेट लेहराम बर'नि मुसुखा नुनो मोनगोन नै फ्रन्ट साइडआवनो एकदम गेटनि खाथियावनो बेनिफ्राय नोंथांमोननो दिनै मोजांनो देखायगोन नै पार्कखौ आङो एडिआरि एग्जाम होनो थांदोंमोन ना कुमारिकाटायावनो बै लामाथिं गारिनिफ्रायनो नुलांदोंमोन नैबे पार्कआव फैनो होननानै ओमफ्राय दिनै फाइनेलि फैबाय बेयाव गाखोदोंमोन नाथाय बारा पिस्ला नङा लासै गोलैदो ओमफ्राय जोङो दा पार्कआव बेरायगोन जोंखौ केमेराखौ नुनानै मानसिफोरा खारगासिनो कपलफोरा पुरा हाबसोगासिनो कपलफोरा हाबसोगासिनो जोंखौ नुनानै आङो दा बे लामाथिंनो थाबायगासिनो बेरायगासिनो माने एक्सप्लर खालामगासिनो जों फार्स्ट टाइम फैदों नैबे पार्कआव मोजांथार जायगाया नाथाय आरो बिबार गायबाथाय मोजां नुगोन नाय बेवहाय दङ लिरनाय अननानै बिबारखौ खानो नाङा होननानै नाथाय बारा खानो गोनां बिबारानो गैया नाय बेफोरबायदि बिबार दङ नाथाय बे बिबारा मोदोमो बे बिबारा मोदोमा बे नाथाय कागज बायदि आरोना मोजां बिबारा फाय जोङो दा बरियानो बेरायगासिनो वाव पुरा नैबे साइडथिं लाइन माने दालिया बिबार गायबाथाय मोजां नांगोन पुरा गिदिर गिदिर बारनायालाय सिनायोना नोङो दालिया बिबारखौ बे साइडथिंनो जोबथा पार्कआ बिथिं आरो जेबो गैला आरो हाग्रा दैमा दङ ओमफ्राय नैयाव सियार दङ माने पार्कआव जिरायनो थाखाय बिदि सियारसो पुरा लहानि सियारफोरा बारा गैया बिदि खालि सियार बनानै ज' आरो प्लास्टिकनि सियार नै माखासे सियार दङ बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन पुरा नैबे मा साथा बायदि पुरा थालायनि बे साथानि बायदि डिजाइन होनानै बानायनाय जादों पुरा थालायनिसो बे पाकानिनो दामफ्रा जानाय दंफांखौ बिराद मोजां नांदों मा दंफां फुल माने बिलाइफोरा नाय आं दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय बे दंफांखौ बिबार दंफां दां नाय पुरा कालारफुल गोजा गोमो गोथां बेबायदि नोंथांमोना तामुलपुरनि पार्कखौ माबायदि मोनखो नायनानै एकदम मोजां ना समायनाथार ओमफ्राय तामुलपुर मेन सिटिनिफ्राय टाउननिफ्राय 100 मिटारसो फैबानो मोनगोन नै पार्कखौ कुमारिकाटा थांनाय लाइनथिं बेनिफ्राय जोंबो बिथिंनो फैदो जों मालाबा एन्ट्रि फि 20 थाखा लायो मालाबा लाया जों होआखैनो माने टिकेट काउन्टार गैया माने गेजेर गेजेर हाबनासो बियो फैसाखौनो मोजाङानो पार्कआ बेरायनानै मोजां नांदो साफा एकदम मेन्टेनेन्सफोरखौ मोजां नांदो मोजां आरोना हाग्राफोरा गैया बिबार गायदो दा साननैसो उनाव आरो मोजां नांगोन दालिया बिबारफोरखौ गायोना बेफोरबायदि पार्कआव दा बेनोसै 10 बिगासो जानो हानाय ना पुरा एप्रक्स 10 बिगासो जागोन बे पार्कआ नायदो बिदि समायना नजारा पार्कआव जिरायनो थाखाय नाय बिदि लहानि सियार दङ नैबे साइडथिं पुरा गथ'फोरनि नाय
पुरा सियार दंजोबखायो बरिया जिरायनो हायो ओमफ्राय प्लास्टिकनि सियारबो बना दोनदो बे साइडजों पुरा कृष्णचूड़ा दंफां दङ बारबाथाय सिजोनाव मोजां नुथारगोन नाय जों दा आन सिजोनावसो फैदों नालाय दंफाङा बिराद मोजां साया होदो दा बेखिना गथ'फोरनि सेक्सन गोजा बेनि उनाव नाय नैबे पुरा गोलाव लामा डाइरेक्ट दैमा खाथिथिं मोनहैयो ओमफ्राय गेटआ बिथिं पुराना गेट मोनदां नैबे बे साइडथिं गोदान गेटआ दङ नाय मानसि बारा गैया मोजां नांदो केमेरायाव बरिया फैदो जायगाया नैबे दंफांखौ बिराद मोजां नांदो पाइन दंफां बायदि नांदो नाय मोजांथार ने बरिया हानानै होदो 20 थाखा टिकेट बिदो जोंनाव जों होथ'वाखैनो र' टिकेट काउन्टारानो गैया आगोल नैबे लामाथिंनो हाबनो थिनोमोन नैबे गेटथिंनो इनिफ्राय दा बे साइडथिं जाबाय गेटआ मेन गेटआ नाय थोंजों लामाखा बे पुरा दैमा मोनहैखायो आरो बे साइडथिंबो पुरा थोंजों लामा मोननै लामा दङ पार्कनि गेजेरावनो बिदि थालायनि लामा नैबे माबा आं हमना मोनाखै नाथाय बेयाव गाखोयो मानसिफोरा माने गथ'फोरा गाखोनाय गिदिरफोराबो गाखोजागोन लहानिसो नालाय नाय बिबारफोरा गेन्दा बिबार अन्नानै बिबारखौ खानो नाङा होननानै लिरनाय दङ लकेलब्रा जोङो लकेलथ' फैयो इयाव चाइनानि फैया पाकिस्ताननि नङा जों लकेलसो लकेलबाबो लानो गोनां जायो जेयाव कमिटि दङ कमिटियानो होबावनो गोनां जायो मानो होनबा साफा सुफानि बाथ्रा दङ मायबा मायबि बानायनाय बाथ्रा दङ होगोन र' दा होगोन मारै होना लाखा होगोन दे होगोन टेनसन खालामनाङा नैबेयाव गेन्दा फुल गायदो दासो नाय गोजां बोथोर ना गोजां बोथोरावसो बारो बे बिबारा पार्कनि गेजेरावनो बिदि लामा दङ पुरा सिसि ब्लक दे बेनिफ्राय बे साइडथिंबो दङ पुरा दैमा मोनहैयो सार माबायदि नांदो फिलिंस मोजां रनि र' नारनो बाबा नोंथांमोना जुदि मालाबाफोर बे तामुलपुर पार्कआव फैयो रङिया जारा फैबाथाय बासजों फैनो हागोन रङियानिफ्राय तामुलपुराव ओंखारबानो जाबाय बेनिफ्राय तामुलपुर पुरा मेन सगावनोखा नैबे माने जायगाया रङियानिफ्राय तामुलपुरा लासे 50 थाखा लागोन बास भारा नाय नोंथांमोना नायनो हागोन तामुलपुरनि पार्क नाय बिदि बरियानो समायना समायना दंफां दङ नाय बार्डे पार्टि दं दां फैदो ब्लगबो बानायनाय जाबाय आरो Q&A भिडिअबो बानायनाय जाबाय नोंथांमोननि माने कमेन्टफोरखौ मोनसे भिडिअनो होगोन ब्लग भिडिअनो होगोन माने एक्सट्रा बानायला बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम